सिडली बाय इलेक्शना जानानै थांबाय आरो गाव केन्डिडेटफोरा गाव पार्टिनि केन्डिडेटफोरा बायदिसिना कनफार्म देरहाखाबाय बेबायदि माखासे बुंनायखौ नोंथांमोना नुदों जानांगौ थामहिनबा इलेक्शना जोबनानै थांबाय नाथाय बे इलेक्शनाव सोर देरहागोन सोर जेनगोन बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौथ' टाइम बादि जों मिन्थिगोन बाथ्राया बेनो इलेक्शन जाखांनायनि उनाव भट जाखांनायनि उनाव बयबो गावनि कन्फिडेन्सनि बाथ्राखौ बुङो जे देरहाहोगोन इमान भट लानानै देरहागोन इमान पार्सेन्टआव देरहागोन एसेबां भटआव देरहागोन पाब्लिकफोरा माने आंखौनो बांसिन होनायखौ नुनो मोन्दों आन्दाज मोन्दों मिथिनो मोन्दों बेबायदि बुंनायखौ नोंथांमोना नुगोन आरो सानै गेदेमा शुद्ध आरो निर्मल नामाथ' बिराद मोजां नङा होमबा एखे निर्मल आरो शुद्ध अर्थआथ' सानैनियाबो एखेयानो सेमानो सेम ओंथिनि मानसि जानो हागौ भटआबो सेम गोलैनो हागौ बेनिखायनो बिनि बादै गुबुन जोङो केन्डिडेटखौ साननोनो हाया देरहागोन होननानै मानोना UPPL आरो BPF बिथांमोननि सानै केन्डिडेटआ देरहानायनि सम्भावनाया जोबोर गोबां होननानै बुंगोन आरो बिथांमोना गावनि कन्फिडेन्सखौबो फोरमायदों स' निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाथ' बुंदों माने गासैबो ग्रीनखा आरो गासैबो ग्रीन जनखा आरो माने गासैबो बिथांनियावनो गोलैखाबाय माने नेक्स्ट 23 खालि जे रिजाल्ट फैगोन बेवहायथ' माने ओरैबायदि गोजोन बावगोन जेनेबा बेवहाय देरहानायाथ' देरहाखागोन नाथाय बेवहाय जि देरहानायनि जि डिफारेन्स बै डिफारेन्सआ जोबोर आरोबाव पाब्लिकफोरखौ गोजोनबावगोन बेबायदि गावनि अभार कन्फिडेन्सखौ फोरमायदों बबेखानि बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायाखै बिथाङा एसे डाउट दं खोमा बेनिखायनो बिथाङा दिनै बुङाखै आरो माने नेक्स्ट 23 खालि दोनहैबाय आरो बेखौ दानो बुंबा बांद्राय इन्टारेस्ट जानाय नङाना स' बेबायदि बिथांनिया आरो गुबुन सासे केन्डिडेटआ जायखौ नोंथांमोना उनाव होगासिनो दङ नोंथांमोना बे भिडिअनि जोबनायाव नुगोन जे माबायदि गावनि कन्फिडेन्सखौ बिथांमोना फोरमायदों नाथाय आंनि बुंनो नागिरनाया नोंथांमोना बेवहाय बेसो जायानो देरहाया मानो बिथाङा देरहा बा गुबुन सोरबा देरहाया मानो नाथाय बर' मानसियानो देरहानांगौ आरो देरहानायनि उनाव मा समाजनि खामानि मावनांगौ एरियानि खामानि मावनांगौ बेखौनो जों अरायबो हास्थायगोन नाथाय बेजों लोगोसे अरायबो मोनसे बिथिङा फैनांगौ बे जाहैबाय मा बबेखानि बे इलेक्शनाव बेयो बांद्राय इम्पर्टेन्ट नङा बे जाहैबाय मा रन्जन दैमारि बिथाङा उदां जायाखै दासिम उदां अख्राङाव फैयाखै बेनि थाखाय जाय गेदेमा देरहाया मानो बिथांमोना जेन फिउचाराव थांनानै जाय पार्टिनियानो जाया मानो बिथांमोना थांनानै बिथांखौ उदां खालामनायनि बेबस्थाखौ लानांगौ आं बेखौसो बुंगोन जानो हागौ बिथाङा जाबाय UPPL नङा होमबा UPPL आरो बिथाङा जाबाय BPF हमनानै ला BPFआ देरहाबाय बिथांमोना देरहानायनि उनाव जुदि रन्जन दैमारिखौ लानानै जुदि खामानि मावबा मा जागोन हमना ला बिथांमोना देरहाबाय जुदि बिथांमोना देरहानायनि उनाव जुदि डिआर नाब्ला बिथांखौ जुदि जेलनिफ्राय उदां खालामनो हाया मा जागोन नोंथांमोना नुगासिनो थादों डिआर नाब्ला बिथांखौ सेसन कर्टआव लाङो बहाबा कर्टआव लांनानै माखासे बिसार माखासे बेबायदि जागासिनो थादों हियारिं जागासिनो थादों नाथाय बिथांनि जि दाय बे दिनैसिम जोबाखै खनसे हियारिं जानानैथ' मा लाइफ टाइम जेलसो जाफिनबाय स' बेबायदि रोखोमै माने थांबाय थादों नाथाय जोंनि आसाम सरकारा गोसोबा बिथांखौ बा भारत सरकारा गोसोबा बिथांखौ BTR गोजोन गोरोबथानिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हायो आरो बे बाथ्राखौ जाय बिथांमोना देरहाया माने सेन्ट्रेल लेभेलाव मा गोजौ कामान लेभेलाव बिथांमोना बुंनो हानांगोन बेखौसो आं बुंगोन स' जाय देरहाया मानो दिनैसिम BTR गोजोन गोरोबथानि बे मोनसे जि जेंना रन्जन दैमारि आरो NDP गुबुन केडारफोरनि जि जेंना जेलाव थानांनाय लाइफ टाइम जेल जानाय बेखौ जुदि गैया खालामनो हायाबा जेसेबां जि नेतायानो जामोन नोंथांमोना जेबो ओंथि गैया होननानै आं बुंगोन खारन बे गोरोबथायाव बे मोनसेया जाबाय जोबोर गिदिर मोनसे माइनास पइन्ट जानानै दं जोंनिया आरो नोंथांमोना नुदों दिल्लीयाव बे BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै जोबोर गिदिर महत्सब जानो थांगासिनो दङ गंनै ट्रेन बेवहाय बुकिं खालामदों आं मिथिनायाव गंनै ट्रेनजों प्राय 1 crore बा बिनिख्रुइ बांसिन जानो हागौ 1 crore बा बिनिख्रुइ बांसिन जानो हागौ बेसेबाङाव बुकिं खालामदों गंनै ट्रेन प्राय 3000 ट्रेनाव थांदों आरो टटेल गुबुन सोरबा फ्लाइटजों थांदों गुबुन ट्रेनजों थांदों गासै 5000सो मानसिया दिल्लीयाव थांगासिनो थादों दासिम सहैयाखै बिथांमोना माखासेया सहैबाय जायफ्रा फ्लाइटजों थांदों आरो बेवहाय महत्सब फालिगोन माने फोरबो खुंगोन बे BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै नाथाय सबसे गिदिर लुप हल्सआ जाहैबाय मा एसेबां महत्सब खुंनो थांगासिनो दङ बेवहाय जुदि UPPL देरहायो बिथांमोना देरहाबायबो थादों नो डाउट पाब्लिकफोरा फोथायनानै दाबो जयन्त बसुमतारीखौ जाबायदि देरहादों थिग बेबायदिनो
निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौबो देरहागोन निश्चय बा बिथांखौबो देरहानो हागौ बे पाब्लिकनि सायाव जाय देरहाया मानो स' जायानो देरहाया मानो जों अरायबो बिटिआर गोजोन गोरोबथानि बै जि रन्जन दैमारि आरो गुबुन गुबुन एनडिएफबि बिथांमोन जायफ्रा जेलाव दङ गुबुन गुबुन हादोराव दङ गुबुन गुबुन हादरनि जेलाव दङ गुबुन स्टेटनि जेलाव दङ बिसोरखौ माबोरै उदां खालामजोबनो हागोन बेखौ नाजानांगोन आंनि अन्तरनिफ्राय आं बेखौनो बुंगोन जोंनि जि गोरोबथाना बे गोरोबथाफोरा दिनैसिम जेसेबां गोरोबथा बा जेसेबां जि जोङो माने बिनानै मोनबायना बै बिनानै मोननायफोरावबो जों अरायबो मोनसे बिथिंखौ नुबोदों बे जाहैबाय मा जोंखौ माब्लाबा 100% उपभोग खालामनो होफेराखै जायखिजाया बिथिंखौनो बेनिखायनो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायालासिनो जों मा खालामनांगौ जोङो जेरै हायो दाबि खालामनांगौ जेरैहाय जों बिग्रायनांगोन जेरैहाय जों बिनांगोन बुंनांगोन गावनि मोन्थायखौ बुंनांगोन आरो दिनैसिम बर'फोरा दावहा नाङालासे डेम'क्रेटिक भाबैयानो जा गुबुन रोखोमैनो जा दावहा नाङालासिनो जेबो मोनफेराखै बा जा मोनदों बेखौबो जों 100% उपभोग खालामनो मोनफेराखै आरो जाखिनि मोनदों बेखौबो खनसेनो जों मोनफेराखै बाङायसो मोनदों जेसेबां जि गोरोबथा जाया मानो गासैबो गोरोबथायावनो बाङायसो जोङो मोनफुंनो हादों आरो गासै बिथिङावनो बहाबा नङा बहाबा गब्लङाथ' थालांखादों अरायबो आरो बेबायदिनो रन्जन दैमारिनि केसआबो सेम बेनिखायनो आं अरायबो आंनि भिडिअनि गेजेरजों इलेक्शननि भिडिअ लाबोयो पलिटिक्सनि भिडिअ लाबोयो इन्टारनेसनेल भिडिअ लाबोयो स' नोंथांमोन आङो मोनसे आरोबाव भिडिअ आपल'ड खालामदों बे भिडिअ जाबाय इउटिउबनि सायाव इउटिउबखौ लानानै आं मटिभेसन होनो नाजादों स' बेबायदिबो नोंथांमोना भिडिअ नुदों नाथाय रन्जन दैमारिखौबो आं भिडिअ लाबोगोन जेब्लासिम बिथाङा जेलनिफ्राय गवा गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन नोजोरथिजों आं भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बैफोरखौबो नायनानै गावनि आयदाखौ खालामनो दाबाव बेनिखायनो लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना जुदि बुजियोबा आं मानो बेबायदि भिडिअ लाबोदों इलेक्शननि समाव भटिंनि समाव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ मानो लाबोदों बिनि जाहोना बेनो दिनै जों जुदि हायार लेभेल दैदेनगिरिफोरखौ जुदि प्रेसार होनो हायाबा जाय देरहायो बै मानसियाबो प्रेसार होनो नांगोन फंसेबा बुंनो हानांगोन अब्लासो जोंनि हारियाव माबा मोनसे जागोन अब्लासो जोंनि हारियाव स्ट्रेंथ बोलोआ फिन थाफिनगोन होननानै आं सानो स' नोंथाङा बुंदो आंनि बुंनाया जेबो ओंथि गैयाबो जानो हागौ बबेखानि जोंनि बर'फोरनि जि ससियेल मिडिया बेवहायथ' आंनि बायदि भिडिअफोरखौनो बांसिन मानसिफोरा नायो आरो बेबायदि रोखोमनि माने एनडिएफबि इउपिपिएल बिपिएफ सोरखौबा रायनाय बेखौनो बांसिन नायो नालाय न' डाउट नोंथांमोना आं माखासे नलेज लाबोनांगौमोन नाथाय लासै आं लाबोगोन बेफोरखौ नाथाय बांसिन आं दा बर'नि भिडिअखौ लाबोबाय थादों खारन बर' मानसिफोरा दाबो बेबायदि भिडिअखौनो मोजां मोनो आं जुदि दिनै नोंथांमोननो क्वान्टाम मेकानिक्सनि जुदि बाथ्रा बुङोबा आं दिनै जुदि नोंथांमोननो बबेबा जुदि कन्डेन्स मेटार फिजिक्सनि जुदि बाथ्रा बुङोबा आं जुदि नोंथांमोननो रिलेटिभिटिनि बाथ्रा बुङोबा ब्लेक हल्सनि बाथ्रा जुदि बुङोबा नङा होमबा स्पेस डायनामिक्सनि जुदि बाथ्रा बुङोबा बाय'लजिनि जुदि बाथ्रा बुङोबा नङा होमबा बबेबा जेबा हाइड्रजेन हां लायोनो बेबायदि बुङोबा जानो हागौ नोंथांमोननि भिउआ बेसे फैगोन नोंथांमोना बेसेबां नायगोन नोंखौ 3000 बा 2500 मानसियाल'सो नायगोन स' दिनैनि तारिखाव बेनिखायनो बै भिडिअखौ नोंथांमोना आंनियाव खम नुदों नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे नोंथांमोना बेबायदि भिडिअ नुनाय नङा आंनि भिउआव नोंथांमोना दाबो बांसिन पलिटिक्स मोजां मोनो बेनिखायनो गोबाङानो पलिटिक्सनि भिडिअ लाबोनाङाथ' आंखौ होनो आंबो गोसो गैया लाबोनो नोंथांमोना आङो फ्रेंकलि बुंदो एकदम अन्तरनिफ्राय बुंदों आं पलिटिक्सनि भिडिअ लाबोनो 1%बो मोजां मोना नाथाय बेबायदिखौसो बांसिन नायोबा लाबोनोथ' नांगोन ना लोगोफोर रन्जन दैमारिखौ जों बयबो मोजां मोनो नाथाय रन्जन दैमारिनि सायाव साबेसे सुबुङा भिडिअ बानायो नोंथांमोना नायबा नुगोन रन्जन दैमारिनि सायाव भिडिअ बानायग्रा सुबुङा जों सासेबा सानैल'सो बांसिन मानसियानो बेनि सायाव भिडिअखौ बानाया जेसेबां गेदेर इनफ्लुएन्सार दं बर' रावबो बानाया गोबां आरजिगासिनो दं बिथांमोना नङा होमबा नोंथांमोना सानदों बेबायदि बुंनायजोंलाय मा जानो नङा लोगोफोर बेबायदि नङा बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायानो गासैबो मानसिनि गोसोआव मोनसे अननाय जावरिखांहोयो आरो बेबायदि अननाय जावरिखांनाय बैबायदि दैदेनगिरिनि फारसे माबा मोनसे मोजां मोननाया जुदि नुजायोबा अब्ला बै दैदेनगिरिफोराबो भटनि समाव गिनो गोनां बाध्य जायो जे रन्जन दैमारि बिथां बा सोरबा बिखौ जेलाव थानायखौ उदां खालामाबा जोंनि पलिटिकेल केरियारा डेस्ट्रय जानो हागौ बर्तमानाव रन्जन दैमारिनि जेबो गोहोम गैया बेखौ नुदों नाथाय फिउचाराव बेबायदि जानाय नङा फिउचाराव आरोबाव 2-3 बोसोर 4 बोसोर बिथाङा जुदि जेलाव थाबाय थायोबा बे बाथ्राया रोखा इउपिपिएलआ बिपिएफनिख्रुइ बांसिन गाज्रि कन्डिसन जानो बारा गिदिर खोथा नङा बे बाथ्राखौ मिथिगौ जों बयबो नाथाय अब्लाबो मानसिफोरा चान्स होयो नालाय जे आरोबाव चान्स होबावनो खनसे आरोबाव चान्स होबावनो स' बेबायदि नोंथांमोना बुजिबाय बा आंनिथिं मोनसे इसारा मोन्दों आङो जे रायजोफ्रा
बयबो मिनिनायखौ नुदों आरोखि आंथ' आवगायनिफ्रायनो बुंबोखादों जे आं 1 नाम्बाराव थागोन जों मोनथामबो समानानो फ्राय खिन्थु आं 1 नाम्बाराव थागोन आरो आंथ' होनबोबाय थाखानाय आं 70+ रायजो राजाफ्रा BPF आरो UPPL जे खामानि बे खामानिखौ नुबोखाबाय बिसोरो माबादि मावदों आरो रायजोफोरनि मा डेभेलपमेन्ट खालामदों रायजोफोरनि मा अननाय आरो गांनाय लुबैनायखौ माबोरै सुफुंदों बेखौ निश्चय रायजोफ्रा बुजिखाबाय बे बुजिनायनि थाखाय दिनै आंनो रायजोफ्रा ভোটকো होगोन এইটো আজি ক'ব লাগিব নকোৱাটো ভাল নেকি ইটছ নট কেম্পেইন আজি ৰাইজক ভোটদান সাব্যস্ত কৰাৰ কাৰণে অধিকাৰ দিয়াটো ভাল সাংবিধানিক অধিকাৰ তো আজি কোনো ধৰণৰ তেনেকুৱা মন্তব্য মই কৰিব বিচৰা নাই ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হ'ব লাগে আৰু ৰাইজক এইটো অধিকাৰটো দিব লাগে কেনেকুৱা দেখা পাইছে কিমান এনেতো ভালেই দেখা পাইছে আপোনালোকে এটা নিশ্চয় কৰিব আহ্বান জনাব পাৰে আপুনি ভোট দিয়াৰ কাৰণে ৰাইজতো আহিবই সবেতো আহিবই আজি তেনেকুৱা কোনো ধৰণৰ মই হেৰি কৰিব খোজা নাই সবে জানে ৰাইজে জানে সাংবিধানিক অধিকাৰ আজি সাব্যস্ত কৰিব আৰু আপোনালোকে এতিয়া সুধিব ডেফিনেটলি মই বুজি আছো কিমানত জিকিব কিমান মাৰ্জিন আজি এইটো মই নকওঁ এইটো 23 তাৰিখলৈকে ৰখিব লাগিব जेरावबो नुबाय जेरावबो माने जेरैबो रंजा बाजा मोनसे उत्सव फालिनाय बायदि जादों भट होनो फैनाया देग्लाय जेरैबायदि नुदों मिनि बाला बाला एकदम उत्सव मानिनो फैनाय बायदिसो नुदों आरो बयबो ओरैल' होननानै बुंदों माने जाजोब्बाय होननानै बयबो माने गावसोर जोंखौ ओरैनो इंगित होदों आरो जों सोङाखैब्लाबो होजोब्बाय सार होननानै बेबायदि बुंदों बिसोरो मा जायगायाव बेरायखो आंनावथ' मोजां आंना मोजां एकदम बहाय ग्रिन जन खारैबाबो आरो एबार ग्रिननि बिथोरावबाबो आरो साबसिन माने रेड अफ माबायाव थांगोन आरोखि ग्रथआव देरहासिगोन नामा सार देरहासिगोन नङा देरहानायाथ' दाख्लैनो देरहानानै दं दा रिजाल्टआ जागोन बे सोलिबाय थानाय दाननि 23 तारिखआव 23आव दा रिजाल्ट फैबाथ' आरो बयबो खुसि मोनसिनगोन मानो होननानै बुङोबा बयबो देरहागोन होननानै बुंबाय थादों खिन्थु रिजाल्टनि जेनोखि हार बे हारखौ नुयोबा बयबो आरो गोजोनग्लायसिनगोन आरोखि डिफारेन्सआ नट लेस देन 60 to 65% ना 1000 देरहाखांनायनि उनाव रायजोनि थाखाय बबेखौ गिबि हिसाबै बुंगोन देरहाखांनायनि थाखायथ' जोंना बे बुंनो थाङोबा चिरां जेनोखि समस्ति सिडली समस्ति बे सिडली समस्तिया रड कमिउनिकेसनानो एसे गोग्लैसोनानै दङ रड कमिउनिकेसन दं आरो कानेक्टिभिटिया नांगौ जानानै दं आरो दंग' बान्दो दङ इर'सन प्रटेक्सननि खामानि दङ आरो कानेक्टिभिटि बुङोब्ला माखासे दैयाव दलांनि प्रयजन जानानै दं बे दलां लुखांनानै होयोब्ला जिखुनु लासै लासैनो बे 31 नं सिडली समस्तिनि जेनोखि हालोद बे हालोदा साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै जों बयबो मिथिनो हायो